लोगोफोर आंहा दिनैहाय बहलजों ना संनोसैलाय नै लकेल बहल नै हानोसै आंहा हाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहोनाय थाबोलायबाय नै लोगोफोर आंहा दिनैहाय बहल ओंख्रि जानोसै बहल हानो लालायबाय आंहा सनाफोर बहल ओंख्रि जानोसै आंहा बहल हानोसै लोगोफोर बहलजों ना गोथां लोगोफोर नाया आंना लकेल ना सानाय नै नास्राया बारलायथारदों मालाय नै सिंखावरिया ना सायनोसै आंहा लोगोफोर जाय जाय सिंखावरि जायो नै बेबो बाथोन जाजायो सिंखावरिया लोगोफोर ना सायग्रोनोसैलाय बहल मैगंखौ हाखांबाय लाबो आबौ बोथिया दंखायोमोन बोथिया दंखायोमोन न'नि सानाया एसेल' फैनाय बायदेरबाय ना फानग्राया होफैदों दासो लोगोफोर बोथिया बेयो नै न'नि बायनाया बोथिया लोगोफोर फवासे बायदेरबाय आरो न'निया एसेल' नांदों नालाय सानाया आंबो ना बोथियाबाबो एसेल' नांनायखौ फवासे बायदेरबाय लोगोफोर बोथिया बहलजों जानो न'नि सानायाबो मोजां मोजांथार फिथिख्रिया गिदिर गिदिरनो सायग्रोनोसै आंहा लोगोफोर सायनानै लाग्रोनोसै संनोसै नाखौ सायखांबाय आंहा लोगोफोर संनोसै एबार नै साराया दुंबाय आंना लोगोफोर संनोसै एबार बहल ओंख्रिखौ बाथोन एसेनोसै ना बाथोन ना बाथोन बानायबाय एसे बहलाव ना होसनबाय दाना बहल ओंख्रिया मोनसिगोन सामब्राम गुफुर मस्ला मस्लि होनोसै बहल ओंख्रिया मोनसिगोन आंहा लोगोफोर सामब्राम गुफुर मस्ला मस्लि होबाय आं बहलजों ना लोगोफोर आंना बहलजों नाया मोनबाय बहलजों नाया मोनबाय लोगोफोर नै बाथोनखौ देबाय आंहा लोगोफोर ना बाथोन बहल ओंख्रि सनाफोर नै आंहा ओंखाम खुरबाय ओंखाम जानोसै बहलजों ना बाथोन ना फ्राय जानोसै लोगोफोर जानानै लाग्रोनोसै दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन सनाफोर बाय बाय नेक्स्ट लोगो मोनफिनगोन सनाफोर।